खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनाय साननैसो सिगाङाव नोंथांमोना रनिखाटा रेन्जआव दंफां सिखावनि दावराव जानायखौ बयबो गोसोआव दंखायो। दंफां सिखाव खावनायनि बेलायाव इएम रनजित बसुमतारीजों दाजानाय एनजिअ थामहिनबा सार्भिस प्रभाइडारफोरा खौरांगिरि मेल खुंनानै बेफोर खोथाखौ नंखाय आरो दंफां सिखावफोरा फान्दायनायसो होननानै बुंदोंमोन। बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावदोंमोन दि जुदि सार्भिस प्रभाइडारनि सोरबाफोर मावथिफोरा दंफां सिखाव खामानिजों लोब्बा दङब्ला फोरमान दिन्थि अब्लानो बिखौ आउट खालामनानै जेलाव दैथायहरगोन होननानै बुंदोंमोन। दा खौरां बिजोङाव बेनि फोरमान होदों सानैसो अरनबारियाव दंफां हाहैग्रा सुबुङा। बिथांमोना बुंनाय बादिब्ला सारियालिनि नेरसोन होननाय सासे सुबुङा बिथांमोनखौ जेबो गिनो नाङा होननानै दंफांखौ हानो थाखाय बिथोन होदोंमोन आरो बेफोर दंफांफोरखौ सान्तिपुर एनजिनि दाउखि होननाय मावथिफोरा लायगोन आरो ट्रेक्टर टिप मोनसेयाव 5,000 रां होगोन होननानै हानो होदोंमोन होनना अजद दिखांदों। एनजिनि मानसिया थोननायलाय बिथांमोना रनिखाटा रेन्ज दाउजें गन्थं गोबोरखिनि साहा फारसे सेरफां आरो हाथिफायला होननाय दंफांखौ खमैबो 35 थुख्रा 8 गारि जानाय आरो बे हानानै गारबोनाय दंफांफोरखौनो सान्तिपुर रेन्जआव थानाय एनजिनि मावथिफोरा गं 8 ट्रेक्टर लानानै लायदों होननानै फोरमायदों बिथांमोना। दा बे खौरां आरो अजदनि सायाव इएम रनजित बसुमतारीजों दाजानाय एनजिअनि सार्भिस प्रभाइडारफोरा मा फिननाय होयो सम फैब्लासो मिथिनो मोनसिगोन। बेजों लोगोसे इएम रनजित बसुमतारी बिथाङाबो मा एक्सन लायो सम फैब्लासो नुनो मोनसिगोन। आसामनि बयजोंबो सिनायथिजानो हानाय मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि देहाया दासान्दि मोजां नङा। मैया स्टुडिअ'आव फैनो गोनां गोदान मेथाइनि थाखाय खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै बिथाङा सावस्रियारि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो आरो बिथांखौ गोख्रैयै नेम केयार देहा फाहामसालियाव लाबोनानै सावस्रि फाहामथाय होनाय जागासिनो दं। दायो बिथांनि देहाया बांद्राय मोजां थासारियाव फैयैनि थाखाय आइसिइउआव दोननानै फाहामथाय होनो गोनां जादों होननानै मिन्थिनो मोन्दों। नेम केयारनि गाहाय बिबानगिरि डक्टर हितेश बराया फोरमायनाय बादिब्ला देंखोगिरि जुबिन गार्गनि फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं आरो दा बिथाङा खैफोदनिफ्राय रैखाथि मोनबाय। जेबो गिनो गोनां खोथा गैया। थेवब्लाबो माखासे जाहोननि थाखाय आइसिइउआव दोननाय जादों आरो जेब्लासिम आबुङै मोजां जाया अब्लासिम बिथांखौ डिस्चार्ज होनाय जाया होननानै फोरमायो बिथाङा। थांनाय दान मोनसेनि सिगांसो फैगौ 2024 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आनजादनि टाइम टेबल थामहिनबा रुटिनखौ फोसावनानै होनाय जादोंमोन। दा बे 2024 मायथाइनि जानो गोनां मेट्रिक आनजादनि टाइम टेबलनि रुटिनखौ सोलायनानै होनाय जाबाय। आसाम सोरखारा गोदानै सोरखारि बन्द फोसावना होनायनि उनावनो माखासे बन्दफोरा मेट्रिक आनजादनि सानाव गोरोबनाय लेखायै माखासे आयदाफोरनि अक्ट'खौ सोलायनानै होनाय जाबाय। नाथाय बे अक्ट'आ सिगांनि बादिनो एखे थामहिनबा 16 फेब्रुआरि 2024 मायथाइनिफ्रायनो जागोन। गोदानै फोसावना होनाय बादिब्ला समाज बिगियान आरो गोरलै बिगियान बे मोननै आयदानि अक्ट'आल' सोलायदों। समाज बिगियान आयदाया सिगां 20 फेब्रुआरियाव जागौमोन नाथाय दा बेयो सोलायनानै 19 फेब्रुआरि खालारखालिनो जासिगोन आरो गोरलै बिगियाननि आनजादा सिगां 26 फेब्रुआरियाव जानो गोनांमोन नाथाय बेयो सोलायनानै दा 27 फेब्रुआरि खालाराव जासिगोन। गुबुन आद्रा थानाय आयदाफोरा सिगांनि बादिनो थागोन थामहिनबा सिगांनि अक्ट'फोरावनो जागोन। मख'नो गोनांदि बे जानो गोनां 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादा 16 फेब्रुआरिनिफ्राय जागायनानै 4 मार्च खालारसिम जागोन। बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव रादाब। बर' माहारिनिफ्राय गिबिसिनै हादरनि मोनसे गोजामसिम आरो देरसिन जोलुर बादायलायनाय आइ लीगआव बाहागो लानो थाखाय इउनाइटेड चिरांदुवार एफसि हानजाया बिटिआरनि जानानै क'क्राझारनिफ्राय गुजरात रायजोसिम मैयायो दावबायलाङो। इउनाइटेड चिरांदुवार एफसि हानजाया आइ लीगनि 3rd डिभिजननि गिबि बादायलायनायखौ जयपुर एफसिजों फैगौ 11 नबेम्बर खालारखालि गुजरात रायजोआव गेलेगोन। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि नाजानाय आरो दैदेननायावनो बिटिआरनिफ्राय आसामनि जानानैनो गिबिसिन आइ लीगआव बाहागो लानो गुजरात रायजो फारसे आवगायलाङो इउनाइटेड चिरांदुवार एफसि हानजाया। बिनि बेलायावनो आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्मआ खौरां बिजोङाव बिटिआर ओनसोलनि गेलेगिरिफोरा गेलेनो मोननायखौ बरायो आरो देरहासारनो हागोन होननानै गाहाम हामग्लायनाय बावो।
बिटिआर अरनबारि ओनसोलनि सिमायाव रायजो जाबोनाय रायजोफोर आरो मैदेरनि गेजेराव सम सम माब्लाबा दावहा जाबोनायखौ नुनो मोनबोबाय थायो। बे दावहायाव माब्लाबा सुबुंफोरा जिउ खहा जानाय, न' बां सिफायलांजानायजों लोगोसे माइ माइरं आबादफोरखौबो जालांनानै अरनबारिनि मैदेरफोरा उदखार खालामलाङोमोन। दा बेनि थाखायनो बिटिआर सोरखार आरो हाग्रा बिफाना मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो थाखाय उदालगुरि जिल्लानि धोनस्रि डिभिजनाव थानाय बरन्दि वाइल्ड लाइफ सेंचुरीआव भारत सोरखारनिफ्राय मोननाय CSS फान्डनि 1.04 कौटि रांजों गिबियै सलार फेन्सिं बेखेवनानै होयो EM रनजित बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथाङा खौरां बिजोङाव MCLA मुनमुन ब्रह्मआ बिथांखौ दिनैसिमबो उदखारियै दं होनना बुंनायनि सायाव गोख्रों फिननाय होयो दि मानगोनां हाग्रामा महिलारि आरो मुनमुन ब्रह्मआ खर' गैयै माफा खांख्राय। खांख्राया जेरै मेलेम गैया बेबादिनो बिथांमोनाबो मेलेम गैया। BPF दोलोआ बर' हारिनि जौगानायखौ लुबैया। BPF दोलोआ बर' हारिखौ गोजोनै थानायखौ लुबैया। BPF दोलोआ देगारसो सुयोमोन। बिनिखायनो BPF दोलोनि गासैबो दैदेनगिरिया माफा खर' गैयै खांख्राय होननानै गोख्रों रावजों सोंखारियो बिथां EM रनजित बसुमतारीया। दासान्दि गासै आसाम रायजो नाङै MP बिसायख'थिनि गुदुं बारा बारगासिनो दं। बेजों लोगोसेनो बिटिआर हालामावबो राजखान्थियारि गुदुं बार बारनायखौ नुनो मोनगासिनो दं। बिनि लेखायै मैया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बरपेटा BCDC कुरिबिल काली मन्दिरनि नब्लाङाव BPF राजबंशी सेलनि गेवलां मेल लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो मिरु लाइमोन BPF दोलोनि गाहाय नेहाथारि कास्टम बसुमतारीया बाहागो लानानै खौरां बिजोङाव गोख्रों खेंफोरथि होयो। बिथाङा बुंनाय बादिब्ला फैगौ 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बिथांखौनो बिटिआरनि रायजो राजाफोर, लाइमोनफोर, BA MA पास बिजाथिफोर, कन्ट्राक्टरफोर, फोरोंगिरिफोर आरो माहारिनि मेलेमजिबि बिथांमोनाबो देरहाजानो लुबैदों। थामहिनबा BTCखौ सालायजानो लुबैदों। मानोना BTCनि आथिखाल दैदेनगिरि प्रमोद बर' बिथाङा BTCनि कन्ट्राक्टरफोरनोनो खामानि होआब्लानो BTCनि बायजोनि मानसिफोरनोसो खामानि होदों। दिनैसिम BTC सोरखारा 3 बोसोर बारलांबाय BTCनि लाइमोनफोरनो सासेनोबो साख्रि होनो हायाखै। फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो हायाखै। प्रमोद बर' सोरखार फैनायनिफ्राय BTCआव कन्ट्राक्टरफोरा डिप्राइभ जादों, फोरोंगिरिफोरा डिप्राइभ जादों, आबादगिरिफोरा डिप्राइभ जादों, फिसा बिजनेसफोरा डिप्राइभ जादों, MA BA पास जानायफोराबो डिप्राइभ जादों होननानै गोख्रों अजद दिखाङो बिथाङा मानगोनां प्रमोद बर'नि सायाव। बेबादि जेंना बायदिनि थाखायनो दिनै बर'नि थागिबिफोरा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ BTCनि चिफ जाजानो हास्थायदों होननानै फोरमायो। बेजों लोगोसे बिथाङा अजद होबावनाय बादिब्ला प्रमोद बर'आ खौरांगिरिफोरनो 10 कौटि रां होगोन होननानै खोथा होदोंमोन। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बादियै फरायसालि सोरखारि खालामनायनि खोथा दंमोन। BTCखौ सुइजारलेण्ड खालामनायनि खोथा होदोंमोन नाथाय बेफोरखौ दिनै बिथाङा गादि मोननानै बावलांजोब्बाय होननानै गोख्रों अजद होफादेरदों बिथां कास्टम बसुमतारीया। बर' सावथुन नायनो मोजां मोनगिरि बर' रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। थाबैनो नोंथांमोननि गेजेराव गोदान बर' सावथुन जाय बिटिआरनि राजखान्थियारि थासारि, जेंना जेंसि आरो समाजारि जाथायफोरखौ लानानै दिहुननाय फैला MCLA सावथुनखौ नुनो मोनसिगोन। फैगौ 12 नबेम्बर खालारनिफ्राय बे सावथुनखौ नुनो मोननाय जासिगोन। बांबुला फिल्म प्रडाक्शननि दारै दिहुनजानाय बे सावथुनखौ गिबियै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि सापागुरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव बर'नि गोबां फावगिरिफोरखौ लाफानानै प्रिमियार श' दिन्थिफुंनाय जागोन। बे सावथुनखौ फैलाजे बरगयारी बिथाङा गावनो लिरदों आरो बिथोन होदों। मिरु सोरखारनि मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड इमप्लयमेन्ट बिफाननिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाब। मिरु सोरखारा हादोरनि सिंनि गासैबो खामानि मावनानै जाग्रा लाख लेबार जायफोरहा साख्रि गैया बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव आसनि फोसावनानै होदों। बे आसनियानो जादों प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजना। बे आसनिखौ नोंथांमोना मोननो थाखाय 18 बोसोर बैसोनिफ्राय 40 बोसोर बैसोनि गेजेरनि जानो नांगोन। बे आसनिखौ नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर बोराय बैसो जायो अब्ला नोंथांमोना पेन्सन महरै दानफायाव 3000 रां मोननो हागोन। नाथाय बेनि थाखाय नोंथांमोना प्रधान मन्त्रि श्रम योगी मानधन योजनानि थाखाय आर'ज बिलाइ गथायनोबो नांगोन आरो दानफायाव 55 रां जमा होनो नांगोन सोरखारनो। नोंथांमोना 55 रां जमा दोनोब्लासो बोराय बैसोआव थामहिनबा 60 बोसोर बैसोनि जायोब्ला पेन्सन महरै दानफायाव मिरु सोरखारनिफ्राय 3000 रां मोननो हागोन। बे आसनिनि मुलाम्फाखौ मोननो थाखाय नोंथांमोना श्रमनि अफिस
अफिसियेल वेबसाइटआव हाबनानै मोनदान.इन आव खालामना रेजिस्टार खालामनानै आर'ज बिलाइ गथायनो नांगोन। नोंथांनाव मबाइल नाम्बार, बेंक एकाउन्ट, आधार कार्ड नाम्बार आरो बे आसनिनि आर'ज बिलाइ गथायनो थाखाय जन धन य'जनानि एकाउन्ट बाहायनांगोन। गुबुन गुबुन समफोराव हिनजावसाफोरखौ गोसो थोफ्लानानै गुबुन रायजोआव लांखारना फानहैनायखौ खौरां बिजोङाव नुनो मोनबोबाय थायो। थिग बेबादिनो आसामनि सानै सिख्लाखौ गुबुन रायजोआव लांखारना फानहैदों 4 दुथां सुबुंफोरा। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सरथेबारिनि सानै हिनजावसाफोरखौ 4 दुथांफोरा राजस्थान रायजोआव लांखारनानै फानहैदोंमोन। नाथाय सरथेबारि पुलिस बिफाननि गोख्रों नायबिजिरनायाव लांखार जानाय सानै हिनजावसाखौ राजस्थान रायजोनि सुरु जिल्लानिफ्राय रैखा खालामनो हायो। सानै हिनजावसाखौ लांखारनानै फानहैनाय दुथां सुबुंफोरखौ सरथेबारि पुलिस बिफाना हमनो हाबाय। बिसोरनि मुंफोरानो फारियै 32 बोसोर बैसोनि जाइनुर आली, 35 बोसोर बैसोनि साहेर आली, 22 बोसोर बैसोनि अनवर हुसैन आरो 25 बोसोर बैसोनि आमिनुल हक। दा बिथांमोनखौ बेफोर खामानियाव आरोबाव सोरबाफोर लोब्बा दं नामा? गोख्रों सोंनाय फिननाय लागासिनो दं। हिनजावसानि मुं आरो थंफोरखौ बिसोरनि इयुनखौ साननानै पुलिस बिफाना फोरमायनानै होनाय जायाखै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।